BTR सरकारा गंब्रै बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट AC बास बेखेवदों। BTR सरकारा 3 बोसोर आबुं जानायाव गोजोन रंजानायजों दिनै फुंबिलिनि समाव क'क्राझार BTC सेक्रेटारियेट मावखुलियाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावनायजों लोगोसे BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे BTRनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीजों लोगोसे BTRनि गासै मावफुं सोद्रोमाफोर आरो BTCनि सेक्रेटारियेटनि सेक्रेटारिफोरजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफोरनि गोजोन सान्थि खौसेथिनि थाखाय समायखिरा लायो। मख'जाथावदि BTR सोरखारनि गंब्रै बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट AC बासखौ लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीया बेखेवनानै होयो। बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट AC बासखौ धेमाजि सिमेन्ट सापुरिसिम थांगोन होनना BTRनि मावफुं सोद्रोमा रनेन्द्र नार्जारिया फोरमायथियो। BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीजों लोगोसे BTRनि मावफुं सोद्रोमाफोर आरो BTCनि सेक्रेटारिनि गासै सेक्रेटारिफोरजों जथायै दतमायाव थांनानै बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि फबनाय जायगा एबा मांखरसालियाव जयै गोदानै बेखेवनाय बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट AC बासजों थांनानै बिबार बावो आरो क'क्राझार सहरनि साखाथि फाखाथियाव थानाय गिबिसिन बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय सुजित नार्जारि मुंख्लं खाम्फायाव मान बावनाय जायो। जोङो दिनै आबुं 3 बोसोरनि जे हाबाफारि लादों बेवहाय फुंनिफ्रायनो सेक्रेटारियेटआव जोङो हाबाफारि लादों आरो दिनै बड'फानि बे फबनाय जायगायाव फैनानै बिबार बावनाय बेखौ जागायजेननायनिफ्रायनो जों खालामबाय थादों। मानोना बड'फानि सिमांजोंसो बड'फानि साननायजोंसो नैबे ओनसोलाव जौगानाय, नैबे ओनसोलाव गोजोन, नैबे ओनसोलनि सुबुंफ्रा राजखान्थि आरो गुबुन गुबुन मोनथायखौ मोननायनि मोनसे थासारिया फैदों। दा बेनिखायनो जोङो जोंनि मोनफ्रोमबो अफिसियेल आनअफिसियेल हाबाफारिफ्राव बड'फाखौ गोसोखांनाया बे जोंनि डिउटि आरो बे हिसाबैनो जोङो दिनै बेवहाय फैदों। नाथाय दिनै गिबि खेबनि थाखाय जानो हागौ जोङो सरकारनि गासै स्पिकार, डिपुटि चिफ गासैबो EM MCLA आरो लोगोसे प्रिन्सिपाल सेक्रेटारिनिफ्राय लानानै गासैबो अफिसारफोर जों जयै फैदों, बिबार बावदों। बेनि उनाव सुजित नार्जारि बिथांनो बिबार बावगोन आरो बेनि उनाव सेक्रेटारियेटआव जोंहा मोनसे हाबाफारि दङ। बेनि उनाव दिनै सेलिब्रेसना जोंहा जोबगोन सानबानि। नाथाय फैगौ 20 अक्ट'आव मोनसे गिदिरथार सुबुं गौमानि गेजेरजों जोङो माखासे आरोबाव बान्था राननाय हाबाफारि दङ आरो माखासे सुबुंफोरनो राङारि अनसुंथाइ होनाय हाबाफारिफोर दङ। बेखौ जोङो फैगौ 20 अक्ट'आव मावफुंगोन। नैबे ओनसोलखौ जौगाखांनायनि थाखाय मा प्लेनिं लाखो सार? नैबे ओनसोलखौ जौगाखांनायनि थाखाय बड'फानि फबनाय जायगाखौ WBD डिपार्टमेन्टनिफ्राय 5 कौटि रां थांनाय बोसोरावनो सेंसन जादों। बेनि हाबाफारिया लुनायनि हाबाफारिया जागासिनो दङ। जोंनि सरकारनिफ्रायबो जों 3 कौटि थांनाय बोसोरावनो जोङो थिग खालामनानै दोनदों। नैबे 5 कौटिनि प्रजेक्टनि खामानिया सुरु जानाय लोगो लोगोनो, स्टार्ट जानाय लोगो लोगोनो 3 कौटिनि खामानियाबो स्टार्ट जागोन आरो बेवहाय बे पार्क डेभेलप खालामनाय, मिटिं खालामनाय, जायगा बानायनाय, टयलेट बायदिसिना बे गासैखौबो मोजाङै लुफामफिननायनि थाखाय बे थांखिखौ लानाय जादों। मोनसे जारिमिनारि दिन जोंनि BTR ओनसोलनि रायजोनि थाखाय आरो बिराद गोजोनथाव दिन आरो मोनसे मडार्न मोनसे जुग दा बे जुगजों जोङो उन थांनो नागिरदों आरो बेनिखायनो जोंनि बे 3 बोसोर जोंहा सम्पूर्ण जाबाय जोंनि सरकारा प्रमद बर' सारनि दैदेननायाव। नोंथांमोना मिथिगौ जे बे सरकारनि दिनाव गोबां चेन्ज जाबोदों। थिग बेबायदिनो ट्रेन्सपर्ट जोंनि बड'लेण्ड ट्रेन्सपर्ट सार्भिसखौबो जोङो रायजोनि गेजेराव एसे माने चेन्ज खालामनो नागिरदों। बे हिसाबै मडार्न जुगनि मडार्न मोनसे डिमान्ड, रायजोनि बे डिमान्डखौ जोङो सुफुंनो थाखाय नाजादों। बे मोनसे जोंनि उदाहरन। दा बे गारिया थांगोन धेमाजियाव थांगोन, धेमाजि सिमेन्ट सापरियाव। नोंसोर मिथिगौ, रायजो राजायाबो मिथिगौ, बे BTC आरो BTR बे जोंनि सुक्तिनि बा गोबां रायजोनि बे बर' मुभमेन्टआव BTRनि आउटनि बर'फोरनिबो बिराद अबदान दंमोन। बे हिसाबै जोङो BTRनि आउटनि बर'फोरनिबो मोनसे डिमान्डखौ जों लाखिनो थाखाय नाजादों। मानो होनबा बड'फानि मोनसे सिमाङा मोनसे वान स्टेप मोनसे आवगायदों होनना सानो। बर'फोरनि गासिबो हारि माहारि जोंनि बाहेरायाव थानाय बर'फोरखौ जयै लानानै मोनसे रायजो खुंनाय मोनसे सिमां दंमोन आरो BTC सरकाराव जों फैनानै जों आउट अफ BTCनि बर'फोराबो जोङो डिमान्ड होदोंमोन जे जोंनो गारि नांगौ धेमाजिनिफ्राय। बेखौबो जों सुफुंनो हानाय बायदि मोनबाय आरो जों कार्बि आंलंआव जोङो जेब्ला थांदोंमोन, दा कार्बि आंलंनि बर'फ्राबो रायजो राजाया बुंदोंमोन जोंनो कार्बि आंलंनिफ्राय गारि होयोब्ला मोजां जायो आरो बेखौबो जोङो सुफुंनो हादों। बेनिखायनो आं सानदों बड'फानि मोनसे सिमां जे गासिबो बर' हारिखौ जयै लानानै मोनसे रायजो खुंनाय, बे सिमाङा वान स्टेप जादों होननानै सानदों। आरो मडार्न जुगनि मोनसे डिमान्ड, बेखौ जोङो BTR सरकारनि जोंनि प्रमद बर' बिथाङा जोंनि ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टखौ जाहाथे जोङो मोनसे चेन्ज, मोनसे माने ट्रेन्सपर्ट सार्भिस खालामनो हायो, बेखौ सिगाङाव दोननानै सारा बे इनिसिएटिभखौ लादों। दा सार्भिसा दा फैगोन समबारनिफ्राय जों स्टार्ट खालामनो नागिरदों आरो बे कार्बि आंलंआव गंनै थांगोन।
थांलाय फैलाय आरो धेमाजिनि सिमेन्ट सापरिसिम थांगोन बेयाव थांलाय फैलाय गंनै होनाय जागोन आरो गंथाम गारिया दा बडि बानायगासिनो दं गंसेया फैग्रोसिगोन आरो बेखौ जों गुवाहाटियाव होगोन आरो गंनैया उनाव फैगोन बेखौ जोङो सिलिगुरियाव होनायनि थांखि लादों दा बिदि जों वान स्टेप जोङो ट्रेन्सपर्ट सार्भिसखौ जों एसे चेन्ज खालामलांनो नागिरदों। सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय SI निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे SI निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।